आलासि बिबुंगोरा सार माबायदि बोसोन होदों आरो माबायदि डक्टर अनसाय बाथौ बसुमतारी सार लोगोसे लाइमोन जिउ बा फरायसा जिउआ जोबोर माने गोनांथि सम आरो बे समावहाय जोंनो कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय सोलोंथाइनि अनगायैबो जोंनो गोसोनि मोनसे सोलोंथाइआ बिराद दरकार मानो होनबा दिनै गोबां लाइमोनफोरा एडिक्सनाव गोग्लैगासिनो दं दिनै गोबां लाइमोनफोरा मबाइल एडिक्सनानो जा ड्राग एडिक्सनानो जा बा सुइसाइड बेफोर बुस्थुफ्रा जोंनि समाजावबो एसे बांबोनायखौ जों नुनो मोन्दों ओंखायनो जोङो फरायनायजों लोगोसे माबायदि माइन्डसेट लाखिगोन बे माइन्डसेटनि सोमोन्दैसो आं बेसिकेलि डिटेल्सआव बुंदोंमोन लोगोसेनो नंगौ जों फरायनोबो नांगोन नाथाय फरायखांनानै बे सोलोंथाइखौ माबोरै जों बाहायगोन बेनि थाखाय जोंनो मोनसे माइन्डसेट नांगौ आरो जेरैबायदि बिल्डिं लुनायनि आगोलाव न' लुनायनि आगोलाव जेरैबायदि मोनसे भिटा थायो बा जेरैबायदि मोनसे फाउन्डेसन थायो जुदि फाउन्डेसना स्ट्रं नङाब्ला जेरैबायदि बिल्डिंआ गोग्लैयो बेबायदिनो जोंनि माइन्डआ जुदि स्ट्रं नङाब्ला जोङो डिग्रि लायोब्लाबो जोंनि लाइफआ बहुत मिजारेबल जायो ओंखायनो जोङो इयुथ्सफोरनि थाखाय बे बिराद गिदिर बिराद मोनसे इम्परटेन्ट माने जेनेबा प्रग्राम लोगोसे आं दिनै जोबोर गोजोननाय मोन्दों बेवहाय फैनानै आरो इयुथ्सफोरजोंहाय बेबायदि शेयार खालामनो मोननायनि थाखाय जोंनि गासै गगामुग बिहारनि सिङाव थानाय माबायदि फरायलांबा सासे गामियारिनि आफादगिरि नेहाथारि मेलेमजिबि सारमोन गिबियावनो बिथांमोना गोसोआव फिक्स खालामनांगौ गोसोआव बिथांमोना मा फरायगोन मा जागोन बेखौ फिक्स खालामग्रोना लाखिनांगौ स' गोसोआव जुदि जों फिक्स खालामोब्ला जों नुहुरो जे जों अमुक फिथाइखौ मोनहैगोन स' फिथाइखौ मोनगोनखौ नुहुरखायोब्ला जों जेसेबां खस्थ' जायोब्लाबो जों खालामनो हानाय बायदि जायो आरो लोगोसेनो जोंनि जिउआवहाय साफा मेन्टर बा गाइड थानांगौ जाय मेन्टर आरो गाइडआ बै पार्टिकुलार फिल्डआवहाय एक्सपार्ट आरो बिथांमोननि जोङो कानेक्सनाव थायोब्ला जों बिथांमोननि गाइडेन्सखौ मोनोब्ला डेफिनेटलि जोङो मोनसे फिल्डआवहाय जों साक्सेस जानो हायो जेरैबायदि जोलुर गेलेगिरि जानो लुबैदोंब्ला जोलुर गेलेगिरिनि एक्सपार्टफोरजोंहाय जों कानेक्सनाव थानांगोन मोजां फोरोंगिरि जानो लुबैब्ला मोजां फोरोंगिरिफोरनि कानेक्सनाव थानांगोन बेबायदिनो सासे जुदि मोजां लाइक राइटार जानोब्ला बेबायदि मोजां राइटारनि कानेक्सनाव थानांगोन बे कानेक्सना बिराद इम्परटेन्ट होननानै आं सानो जिथुनिखि फरायसाफोरनि थाखाय मोनसे सावरायमेल लानायजों लोगोसे डिग्रि बर'नि सोलोंसाफोरनि जोंहा सार फैनानै बेयाव माबायदि बोसोन होनाया बेनो खुलुमबाय दा बुथुमगिरि बिथांमोननिसिम आं दिनै खोब गोजोननाय मोन्दों जिहेथु जोंनि हालामनि जेरैहाय गगामुग बियाब बाथौ गौथुमनि जिथु सिङाव थानाय आलायखुंग्रि बाथौ सिबिसालियाव जा खोन्दो दङ नोलोबारि आलायखुंग्रि खोन्दो आफाद लाइमोन आरो माइनाव बिथांमोना जथायै दिनैनि बे गोलैसोना थानाय बा जाखांफुनाय फरायसा फरायसुलि जाहाथे बोरै जों मोजां सोलोंथाइ होबा बोरैहाय जोंनि गावनि फरायनानैल' गावनि जिउखौ दैदेनलांनो हागोन गावनि आथिङाव गाव गसंनो हागोन बे मिजिं लानानै नैबे खोन्दो आफादखौ आंनो बोसोन होदोंमोन जाहाथे बिदि लायोबा मोजां जागोन नामा होनबा जोंनि फरायसाफ्रा एसे दावगालांगोन नामा बेखौ साननानैनो आं बिदि दिनैनि हाबाफारिखौ लानो थिनदोंमोन थिग बे लेखायैनो जथायै खोन्दो आफादनि लाइमोन आरो माइनावफ्रा लादों आं खोब गोजोननाय मोन्दों आसा खालामदों दिनै जों सदोर एकदम डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बुहुमसोलोंसालिनि जोंनि जिथु सासे डक्टर अनसाय बाथौ बसुमतारी सारा बिथाङा फैनानै जिबादि बोसोन होफैदों फरायसालियाव सोलोंथाइखौ बोरै लानांगौ गाव जे सासे सोलोंसा जानोबा गाव जे मोनसे थांखि लानानै मोजाङै फरायलांनांगौ अकल फरायनायजोंल' जाया सोब बिथिंथिंबो जाहाथे गाव थियार जानांगौ गाव मा जागोन बे एम अबजेक्टखौ जे लानांगौ बेखौ मोजाङै बोसोन होलांबाय आं सानदों जोंनि हालामनि फरायसाफ्रा निस्सय खोब मोजां खोनासंनाय नुदों आङो निस्सय बे गियानखौ लागोन आरो बेजों एसे जोंनि ओनसोलनि लाइमोन फरायसा फरायसुलि इयुन जेनेरेसना एसे दावगालांनो हागोन नामा आं बेखौ सानदों आरो बेखिनियानो